চারশালা বুবাগ্রা বীর বিক্রম কিশোর মানিক্য বাহাদুনি 115 বিশি আসাইমানি সালন কিতিঙ্গै त्रिपुरा इंडिजिनियस पीपल प्रेस एसोसिएशन ते तिप्रासा फोटो मीडिया एसोसिएशन कथालायै 115 बिशि महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक्य बाहादुरनि आसिमा साल पालाइलाखा खुमुलुंग प्रेस क्लाबनि प्रेसिडेंट अंशुमय देबबर्मा साका त्रिपुरा हास्तेव 184 खरग राजा चालांखा फियाबा बुबाग्रा बीर बिक्रम किशोर मानिक्य बाहादुर ओंखा किसा जुदा तामनि हिनके बिनि आमल बक गोबांमा रोंनक कटरकनो फियोगै रेखा आबनो कारिब बिरखं खलाबो फियोगै रेखा ते बुरि बुसारकनो रुंनगो लेखा स्रोंलिना बागै साइतखा 19 आगस्ट ओंखा बुबाग्रा बीर बिक्रम किशोर मानिक्य बाहादुरनि आसिमा साल आबुनि बागै बनमुइतु खलायै बरम दिमानि बिसिंतै बुबाग्रा बीर बिक्रम किशोर मानिक्य बाहादुरनि आसिमा साल पालालाके हनि शाखा खुमुलुंग प्रेस क्लाबनि प्रेसिडेंट अंशुमय देबबर्मा सिनि त्रिपुरा हा 184 किंग्स बायरुल खाइजाकमानि बिसिंगो खरकसांखा महाराजा बीर बिक्रम मानिक्य बंखा खरकसा बो हंजागो गोबांमा राजानिसे किसा जुदा तामनिके बो आर्किटेक्चर ऑफ त्रिपुरा हंजागो बिनि आमलफुरनो एजुकेशन सिस्टम गोबांमा स्कुल खुक जाखा आबनि लगे लगे एयारपोर्ट रो खुक जाखा अंके बो रिबो सारंनि बागै बरंनो स्कुल और हननि बागै बाहायनो गोबांमा बसाइतो अंके तिनि बिनि आसाइमा साल जों बिसिब्रुमब्रुमनो खुमुलुंग प्रेस क्लाबनि बिसिंतुइ सिङाव साल पालायदों के तिनि खुमुलुंग प्रेस क्लाबनि आदंरमनि लगे लगे सिनि TPMA TIPPA नि जत आदंरमनि सिङाव मानजा फैया जों तिनि जों आगुलियाव जों आगुलि राजाखौ जों राजानि बार्थडे पालायलायखा आंके जों खाखायो जे राजानि तिनि जे 115 बार्थडे हमनि बिसिंतुइनाय बनमुइतो खाइलायनाय जों बिनि आदर्श बिनि गाहाम हिमुं नाहरैनाय जों तेव फिउचाराव जों थांलायनाय दालबिदाल डिपार्टमेन्टनि बुखाखै सिनि बुबाग्रानि आसाइमा सालना सादं खादानि बिसिंथिं पालायलायमानि अब हायखेनो जों दिनै सिगाङाव साग्लायजाक दंमानि हिके खुमुलुंग प्रेस क्लाब त्रिपुरा इंडिजिनियस पीपल प्रेस एसोसिएशन त्रिपुरा फोटो मीडिया एसोसिएशन बाय कथालायजाक जायखौ बुंबाय जों दिनै राजा खरागुलिबो महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक्यनि 115तम फिल्ड राजिबा आचाइमानि सालनो जों पालायनानै दं थांनाय बिसिरावबो जोङावबो हायखेनो जोंनि खुमुलुंग प्रेस क्लाबनि बुखाखै टिपानि बुखाखै एबा TPMA नि बुखाखै थांनाय बिसियाव खुमुलुंग पालायजाकमानि ताकलायखे जों राजा खरागुलिबो यासाकलायनानै हिवान सकलायखा आबनि बागै जों सिगन सिगायसे एरेन्जमेन्ट जों केक लालायनाय ताबो पुइलावनो जोंनि